बे महालयानिफ्राय जि दुर्गा फुजा, बिमा दुर्गा देबि, बे बिमा दुर्गाखौ फुजिनाय जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिया बिटिआरजों आसामजों लोगोसे भारत आरो बेनि अनगायैबो जायगा जायगा बेनि जि सिबिनाय फुजिनाय बेयो जायो। आरो दिनैनि साननिफ्राय जे बिमा दुर्गा, बे बिमा दुर्गाखौ फालिनाय जिखिनि सिबिनाय जिखिनि हाबाफारि दिनैनिफ्राय बियो जागायजेनबाय। आरो जोङो मोनथियो जेब्ला जोङो एसे आवगायनानै थाङो, जेब्ला जोङो बेनि गोदो गोदायखौ नायो, बेनि जि फिल'सफि, जि माने सान्थौ, बेखौ जेब्ला जोङो नायो नुनो मोनो दे महालयानिफ्राय नवमीसिम जों जायखौ राम होननानै बुङो, राम लक्ष्मन सीता, आरो बे रामचन्द्रआनो महालयानिफ्राय नवमीसिम 9 साननि थाखाय जि माने गाज्रि जि गोहो, जायखौ माने गाज्रि गोहो होननानै बुंनाय जायो, बे गाज्रि गोहोनि हेंथायै बे गाज्रि गोहोखौ फेजेननो थाखाय रामचन्द्रआ माने दिनैनिफ्राय जि मोनसे बिमा दुर्गाखौ फालिनाय फुजा होनाय, बे फुजा होनाया बिदिनो माने जादों। आरो बे प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनायनि उनाव जेरैबायदिहै गाज्रि गोहोजों जुजिनानै बेवहाय सान्थि बा गोजोन गायसननायनि थाखाय जिखिनि हाबाफारि लादों, जिखिनि हाबाफारि मावदों आरो जिखिनि माने आथिखालाव नैबे बिटिआर ओनसोलाव सान्थि बा गोजोन थासारिया थादों बा आथिखालाव गोजोन थासारिखौ जोङो मोननो हादों, बे थासारिया जाहाथे गोजोर आरो गोलाव समनि थाखाय आरो असान्थि जि माने सान्थि गैयिया जोबस्राङो, बेखौ गोजोर खालामनो थाखाय थारैनो नैबे समाव बिमा दुर्गाया बोर सारस्रिथों, आं बेखौ बिमा दुर्गानि सेराव आं आर'ज गाबदों आरो आसा लाखिदों बे फैबाय थानाय जि सम, बे फैबाय थानाय समाव बिमा दुर्गाया जोंखौ बोर सारस्रिगोन आरो जोंनि ओनसोलखौ जि सुख सान्थियै जै जै मैयै लाखिनो थाखाय जोंखौ बोर होगोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे मिजिंजोंनो दिनै जोंनि जि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा, आसामनि रायजो राजा गासैनिसिमबो आङो खर' गंग्लायै गासैखौबो आङो साबायखर बावदों, हामबाय होनदों। आरो आङो दिनैहाय नैबे 25 नं बागानपारा समस्तिनि जि आंनिनो बे जोंनि बे समस्ति, बे समस्तिनिनो जायगा बरिमाखायाव दोङो। दे दान्दिसे उनाव बिनि फुजानि दरखं बेखेवनाय, बिमा दुर्गा देबिनि माने दरखं बेखेवनाय हाबाफारिफोरा जागोन। दा बेवहाय नुनो मोनदों जे बाक्सा जिल्ला, बे आगोलनि बोखावजायै नलबारि, आथिखालनि बाक्सा जिल्लायाव बे दुर्गा बिमा दुर्गाखौ बे बिमा दुर्गानि जि मुर्ति बा सावगारि, बे सावगारिनि अनगायैबो बेवहाय मोननै जायगायाव बागानपारा आरो बरबरि, बे बागानपारा आरो बरबरियाव नुनो मोनदों बाथौ सिबियारिफोराबो बाथौनि जोहै, सिजौ बिफांनि जोहै, बाथौनि जोहै, बाथौनि जि आसार खान्थि, बे बाथौनि आसार खान्थिजों बेवहाय बिमा दुर्गाखौ बेवहाय फालिनायखौ जोङो बोसोर बोसोर जों नुनो मोनदों। माबेयावबा गल्डेन जुब्लि जाबाय, माबेयावबा बियो गल्डेन जुब्लि जानो थांगासिनो दोङो। दा बेवहाय मिजिंथिदो दे नैबे बाथौजों सिबिनो बाथौनि जि आसार खान्थि, बे आसार खान्थिजों सिबिनाय जि बिमा दुर्गाखौ सिबिनाय, बेबो जोंहा बेवहाय जाफुंसार जायो आरो जाफुंसार जालांबाय थायो। आं बेखौ आरोबाव बिमा दुर्गानि सेराव आं आर'ज गाबदों आरो मिजिंथिदो जोङो गासैबो आलो गोजोनै जै जै मै मैयै जों फैबाय थानाय समाव थानो हागोन। बेवहाय जिखिनि गाज्रि गोहो, जायखौ असमिया भाषायाव अपशक्ति होननानै बुङो, बे अपशक्तिखौ फोजोबस्रांनानै जेरैबायदिहै रामचन्द्रआ लंकानिफ्राय सीताखौ अयोध्यासिम लाबोनो हादोंमोन, थिग बेबायदिनो नैबे आथिखालाव जोंबो बेबायदि मोनसे मोजां थासारिखौ जोङो मोननो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों आरो गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौ हामबाय होनदों, साबायखर बावदों।